BPF long live. BPF long live. Hagrama Mohilari Zindabad. Hagrama Mohilari Zindabad. Rihon Demari Zindabad. Rihon Demari Zindabad. Gawe Gawe BPF. Gawe Gawe BPF. Ghore Ghore BPF. Ghore Ghore BPF. Rihon Demari Ziki Boy. Rihon Demari Ziki Boy. Jai BPF. Jai BPF. Borla district Sakopuri district mani habaफोर जयनि हाबाफोर जादों दा नोंथाङा दिनै माखौ दुखुनाय पिपलनिफ्राय BPF जों जादों फैखो नोंथाङा जेनोखि सोंदों बेखौ आं उत्तर होनो थाखाय थामथिम जाबाय बे सोंनायनि सिगां नोंथांमोनखौ आं हामबाय होनो नोंथांमोननि बड' निउज चेनेलनिफ्राय आंनिसिम जे सोंथि सोंबाय बेखौ आं फिननाय होनो सानदों आङो 2021 सननि जानुवारिनिफ्राय आङो UPPL नि सासे एक्टिभ मेम्बारमोन बरला BCDC नि जानानै नाथाय बरला BCDC आव मेम्बार जानानैल' नामल'सो मोनदों नाथाय जेबो जोङो मावनानै जोंनि थांनानै थानायनि थाखाय राहा लामा जेबो मोनाखै मोनसेबो जोङो मावनानै दांनानै जानो मोनाखै आरो जोङो बोसोरथाम खावसे 3.5 बोसोरसिम थानायनि उनावबो जोंखौ जेबो बिबान होयैलाय जेबो हाबा मावनो होयैलाय जोङो एसे बेफोरनिफ्राय एंगारनाय जादों आरो बरला डिस्ट्रिक्टनि बेलायाव मा बुंनो सानो बरला BCDC नि बेलायावनो बेखौनो सानदों बिथांमोननि मावनाय दांनाय गासैबो माने इलिगेल नङा आनइलिगेल बे आनइलिगेलनि थाखाय जों मेम्बारफोरखौ बिथांमोना सलायनो हायाखै आरो सलायनो हायैखाय जोङो बे मेम्बार एबा बे पार्टिनिफ्राय दिनै गावनानै फैनो गोनां जाबाय आरो ओमफ्राय बेबायदिनो बरला BCDC नि जानानै जेब्लानाखि बोसोरनै आराय बोसोरनि उनाव न'फोर फैदोंमोन ना PMI न' बे न'फोरखौ जोंनो मावनो होदोंमोन नाथाय बे मावनो होनायावबो जोंहा मुलाम्फा गैया माने लाब मोनाखै जोङो मावदों साफ्रोमबो जोंनि मेम्बारफ्रा मावदों एसे नाथाय अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जे 38 नं भैराकुन्द समिस्थिनि बरला BCDC नि नियम बे नियमा मोनसे बेलेग सिस्टेम जोंनि जे PMAY नि जे न'नि फैसा जोङो बेखौ कालेक्सन खालामनानै चेयारमेननि आखायाव जमा हरजोबनांदों आरो चेयारमेना ब्लकआव हरफिनदों चेयारमेना मुस्रि आलमा बसुमतारी आरो ब्लक प्रेसिडेन्टआ जाहैबाय जोंना माबा मनोज काख्लारि बिथांमोननि आखायाव जोङो बे फैसाखौ जमा हैफिननांगोन नाथाय नोंथांमोनहा साबेसे UPPL खौ नागारनानै BPF आव फैखो जों दिनैनि जयनानो 52 जन दिनैनो आरो थाबोबावबाय बिथांमोना जोंनिफ्राय दम होनानै माखासेखौ लाखिबाय दम होनानै जेरै आलमा बसुमतारीनि फिसाय तुरुन बसुमतारी बिथांखौहाय बिथांमोना दहाय फुङावहाय फैनानै होबथाना लाखिबाय आरो बरमुखुलि सागुलिजार बे साइडनि मोनथाम गामिखौहाय बिथांमोना थांनाय हरावहाय दम होनानै बिथांमोना दिनै जों फैनायखौ जिर' खालामबाय सोर दम होखो जों मिथिया जोंनो खोन्थाहरासै नाथाय बिथांमोना जोंखौ कल बेक खालामासै भैरबकुन्द समस्थियाव बुंदों दिनै BTC नि गेजेरावहाय बांसिन जौगानाय खामानिखौ भैरबकुन्द समस्थियाव मोननो हादों होनना बुंदों नोंथांमोना थारैनो बे सिङाव थानाय हिसाबै मा बुंनो सानो मावदों जानो हागौ नाथाय मावनायनि बेलाया नै बेबायदि जाबाय जों मेम्बारफोरखौ लानानै बिथांमोना मावनाय जायाखै बिथांमोननि मावनाया जोंनि BCDC चेयारमेन आलमा बसुमतारीया गावनि मेम्बारफोरखौ लायालासिनो बाहेरानि सासे मानसि लानानै जे सोरां दैमारि बिथाङा जोंनि 38 नं भैराकुन्द समिस्थिनि मानसि नङामोन बिथाङा सासे हरिसिङानि समिस्थिनि एकदम खोलाहा फुथिमारि साइडनि मानसि बिथांखौ लानानै समस्त खामानिखौ मावजोबदों समस्त खामानि बे सोरां दैमारिजों बिथाङा मावदों बेनिखायनो जोङो जेबो खाबा मोनाखै माने नोंथांमोना UPPL गारनानै BPF आव BPF खौ माबायदि मदद होगोन आरो सरकार दानायसिम नोंथाङा माबायदि खामानि मावगोन जोङो बेखौनो आवगायबोदों जे BPF नि जे सिम्बल बे सिम्बलनि सिङाव थानानै जोंनि जे मावथि BPF नि जों जे लोगो मोनफैबाय रिहन सार आरो बिनि सिङाव थानाय सेक्रेटारि PA जिखुनु जायखिजाया बिथांनि बिबानगिरिनि बिथोन बायदि जोङो सोलिलांनो नाजागोन
आरो बिथांमोना जोंखौ जेरैबायदि डिरेक्सन होयो जों बिदि मावलांगोन आरो हाजासे जोंबो आवगायलांनानै बिथांमोनखौ मदद होनो थाखाय जोङो आवगायबोबाय आरो न'नि बिसय एसे थालांबाय नङा जेनेबा न'आ जोङो फैसाखौ जमा हैबाय चेयारमेन आलमा बसुमतारिया लाखिबाय न'नि फारसे 4000 न' गंसेयाव ओमफ्राय ब्लकआव हरफिनबाय ब्लकआव थांबाय ब्लकनिफ्राय जोंनि फैसाखौ आटखायनानै लाखिबाय बे फैसाया दे ब्लकआव जोंनो थाबोदों जों दे न'नि फैसाखौ जों गरसेबो मोनाखै आनखि पकेटनि होनानै जों न'खौ फुरा खालामबाय उपाय गैया जोङो लस जानानैब्लाबो मावबाय आं बेखौ होनो हास्थायदों नोंथांमोना बेखौ लानो हागोन आं खावलायो नोंथांमोना बेखौ लागोन रसिद दङ नै बेखौ आंनो जोंनि बिरला ब्रह्म बिथाङा जोंनि एकाउन्टेन्टमोन मनुषा सासे माबामोन नैबे बुस्थुखौ बिथाङा आंनो अडिट खालामना हरदों आं बेयावहाय बि ब्लकनिफ्राय फैसा मोनफिननांगौमोन नाथाय बिथांमोना दिनैसिम आंनो होआखै अब्लाबो आङो उपाय गैया गामिनि दुखियाफोरनि न'फोरखौ पकेटनि फैसाजोंनो मावनानै फुरा खालामबाय नोंथांमोना नायदो नैबेयाव बेसेबां फैसा आं मोनफिनगोन आरो चेयारमेन 4000 खरि हिसाब खालामदो 32टा न'नि हिसाब नाथाय न'आ गोबां पेन्डिं दं दासिमहालागै सरकारा जोबनो थांगासिनो दङ मा बुङो बेनि बेलायाव बेखौथ' आं मिथिला आंनि आखाइनिखौ आं मावबाय गावनि पकेटनिजोंब्लाबो दुखियाफोरनि न' होननानै आं बेखौ बुंनो थांलिया जायफोरनाखि पेन्डिं दङ बेखौ बिथांमोन मिथिसिगौ आं बेखौ बुंनो थांनो हाला लास्ट सोंथि खालामनो सानो बेजों लोगोसे दिनै नंगौ सरकारा जिखि फैया मानो दिनै बुङो गासैबो गाव गावनि सार्थखौसो गिदिं होनना बुङो बाट बेनि गेजेराव पाब्लिकफोरनि जिखिनि मोन्थाय मोननो गोनांफ्रा जाफुङाखै नोंथाङा बुंनो सानो ना साना लामा दलं दै लोंनाय बेजों लोगोसे गोबां पाब्लिकफोरनि हेल्थ इस्यु बेनि सायाव जाफुंनो होनना बुंनो सानो नोंथाङा आं बेखौ 100% जाफुंदों होननानै बुंनो साना बेफोरबायदि खामानिया जायखिजाया सरकार फैया मानो सिगांनिफ्रायनो लामाफ्रा मावदों बायलांदों आरो मावदों बायलांदों नङा होमबा नाथाय पाब्लिकआ साक्सेसफुल जादों बा माबा गोजोननाय मोनदों बे सम्पुर्ण नङा बबेबा साइडआव मावदों बबेबा साइडआव मावाखै जायनि थाखाय जोंनि गामियाव दिनै असन्तुष्ट जोंनि 2 नं घाग्रापारा घरादां होननानै बुङो बेयावहाय दिनै UPPL नि जानानै थाङोब्ला बिथांमोना 80%आव 20%ल' मोनगोन 80%आ BPF जानानै दं थांनाय बाराव जोंनि 2 नं घाग्रापारायाव 70% UPPL आव भट होनानै बिथां गबिन्द बसुमतारिखौ देरहादोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बेखौ जोङो फाल्थायनानै 80% रिहन मानगोनां रिहन दैमारिखौ 80% भट होनानै देरहाहोनो थाखाय 3 टिम जादों नितला दैमारि रजन्ती बसुमतारी दिमासा बसुमतारी राजुली बसुमतारी जमी दैमारि रिमा दैमारि कान्तु दाहाल गंगा देवी दाहाल तनजित दैमारि उदांस्री दैमारि तुलसी दाहाल बल बाहादुर थापा भापकन थापा আমার 2 নম্বর ঘাগরা ধাঙ্গাল বস্তির প্রাইসে लेमिक बसुमतारी अनामिक बारला सैतान माझी जोसेफ काउदिर कांदिर ना उदांस्री दैमारि